खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 आगस्ट बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि मोननांगौ मुवाखौ खोमाना लानांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु जागोन। वृष राशि। थांखिखौ जाफुंहोनायाव गावनि आंगोनि थुलुंगानाय मोनगोन, जाफुंसारनो हागोन। मिथुन राशि। थांखांनाय जाथायखौ लाना गोसोआव गिनाय सोमजिगोन, गोजोन गैयै जागोन। कर्कट राशि। नोंथाङा नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। सिंह राशि। नोंथांनि बिबाना गाहायनिफ्राय गाहाय फारसे हायगाबोगोन, गोसोआ बायगोन। कन्या राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। तुला राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन, गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। वृश्चिक राशि। समाजनि गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ, समाजाव बयजोंबो निन्दा होजागोन। धनु राशि। नोंथाङा साननायनि बेरेखा जानो हागौ, दुखु दाहानि सान जागोन। मकर राशि। लोगोथिनि गेजेराव जानाय जेंनाया जोबस्रांगोन, लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जागोन। कुम्भ राशि। आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंनाय नङा, साना गाज्रियै थांगोन। मीन राशि। गोनां खामानिखौ मावफुंना लानो हानाय नङा, जेरावखि थाया सान्थि गैया जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।